नै जों दा सिन्दुर फोगासिनो दं देखायबाय खाथियाव मा दं इहाय मैगं लेमग्रा नै बेजों जोंहा मैगं लेमो मैगं लेमनायाव जाहाथे बौआ बेजोंबो मैगं लेमो सिन्दुरखौ इदि फोननांगौ जाबाय दागा पारला गिलिरथार इयो असन दं बेजोंनो मालदार जायो बेजोंनो बहुत फैसा खामायबाय मस्ला थाखा माइनि थाखा नै बे जाबाय बहुत दाउखै सिलिं गारनाय खेथि बाथियाव माबानाय हाग्रा दांनाय ओरै दांनाय नै बिदि जोङो मा मावो नायदो दंफां हास'यो औवा हास'यो ना होमबा बिराद गोनांथि बेबो जोंनि थाखाय नै बेखौ नुदों आं बेखौ लोगोफोर बेखौ जों फुजा बोथोराव बेलुन सुयै फानना बिराद फैसा खामायो बेजोंनो ओरै सुयो बेलुनखौ ओरै मावबाय थायो हाथुरि नैबे हाथुरि जानि मालथुर ना मा होनो मारतुल नै देना गेद्दा जालांजोब्बाय नै नाबाय नै ओरैबायदि देयो जोंनिया थांखावनो नै बेबो जाहैबाय पाम्पार जों बेलुन सुयो सानै सुयो नालाय बेनो गंनै नांगौ जायो इ गंसे नै बेखौनो दं बेखौ जों बहुद मिल खुलिनाय दंखल खुलिनाय अनेक खामानियाव बाहायो बेखौ जों लोगोफोर हेपि बिश्वकर्मा दिनै बिश्वकर्मानि नै बुस्थु माखाया जोंहा जगार जाजोब्बाय सुजोब्बाय सुनानै देलाय होजोब्बाय नै मा दं नायनो हागोन नै दागा पारला मुलि टेंकि बेलसा फुल साइकेला जाबाय गंनै जाबाय नै जों बाइक गंसे दुगैनांसिगोन न' नांगौलै दिनै बुमाव गाखोयोना नोङो फांखाया गरम बोथोर समाव जोंखौ गुसु जाहोग्राया ना होमबा बिराद गोनांथि बेखौबो फुजा होनांगौ जायो खथा फोनबाय नै डिजि नुदों Welcome to MC Music World. Honda machine. नै जोंहा नै बिश्वकर्मानि नामै जयग' सावन्दों लोगोफोर नै रेडि खालामजोब्बाय ओजों दं सिखा रुवा नै नायनो हागोन मा दं बेहाय जों दहाय एसे खोन्थाग्रोखांबाय आगोलाव आरो दा आं खोन्थाबावनाय जाबाय आरो नै मा दं बेहाय खावसेखौ बेहाय लाबोबाय खावसेखौ सिलायावनो दोनबाय थारमाने बेहाय जायगा गैलाना लाबोजोबनो बेनि थाखायनो सिलायाव खावसे दोननांगौ जाबाय बेहाय जैग' जागोन नालाय बे माखायाव जायगा गैला लोगोफोर जोंहानि मिल बोराया नै दानिया माइखौनो सौनाय जाला माने बोरै माइ सौनाय जाला आजिखालि सोब जावग्रा ओंखारजोब्बायना बेनि थाखायनो जोंनिखैजाय फैला बेखायनो सौथारला न'निखौल' एसे सौनाय जायोमोन दामानि न'निखौबो सौनाय जायाखै जावग्रायावसो लांगासिनो न'आवबो बेखायनो एसे दोनथ'नाय जादों थेवबाबो फुजाखौ होबाय नै बाबु जोंहा बिश्वकर्मानि खुलुमदों गारियाव गाखोहैनायो बेखौ खुलुम दे बेखौबो दे नम' दे आंखौ गारियाव गाखोनायाव मोजां गाखोहो गारिया पाम्पसार जाहोनाङा होनबाबो दे आंखौ सिंगा गेदेर खालामदो गारि सालायनो होन दे नों इदि होना होमबा नोंबो होनोसो इदिनो इयावनोथ' थां नोंबो खुलिबाय थां नंगौ बाबुलाय आरोबाव दे बेबायदि माजों दे आरो नमाव दे खनसे दे बेबायदि दे सेंग्रा गेदेर खालामदोलै बाबुखौ बिश्वकर्मा गारि सालायनो ने बाबु ने सेंग्रा गेदेर खालामदों बाबुखौ बिश्वकर्मा गारि सालायनो थाब सावरायना होदो बिसोर बिश्वकर्माखौ मोजां फुजिया नालाय बेखायनो एसे लिक खालामना दोनदों गारियाव होनाय सहैबाय गंथाम बेदो बेखायनो हो
खेबनो दे बेलसाया माथो माराम खालायनासो दं नै दिलाय बाबा